खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो जों दा नै अरुणाचल प्रदेश मोनसे वाटारफल दङ बिराद समायना रमायना बिनि मुङानो जाबाय सोरखि जों बेयाव दंफैयो नै ब्र'मोन दङ ब्रो आपका नाम क्या है बोलो बंसा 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 है बोरो है लेकिन बोरो जैसा दिखता नहीं है मिक्स है और ये भाई है हाय मिनिसार बसुमतारी आंना जों पासिघाटआवनो थायो बेहायनो फैबाय थायो गुटका मास्टर तो उधर गया है गुटका मास्टारा इथांबाय भिडिअ बानाबाय हम लोग जाएंगे वहाँ पे जों बेयाव थांगासिनो दङ गोजौआव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जालांबाय थादो नामा लोगोफोर चलो चार बनाने के लिए आया हम लोग कितना गाड़ी लेके आया एक गाड़ी दो गाड़ी स्कूटी है गाड़ी नहीं है वो तो कितना दो उधर को बजी माने कितने लेते हैं दीदी उधर वन पीस लागू नहीं दिन नहीं नहीं 200 होगा बजी कर गए नहीं वो एक 10 है दोनों से हाँ ले इधर में आ गया ये उसमें वाला है यहाँ में दै लोंनो हायो नामा इयाव बहुत ठंडा है ना बहुत ठंडा है यार बहुत ठंडा है ये देखो ऐसा मतलब स्टोर करके रखा है पूरा फ्रेश वाटर है स्टोर खालामनानै दोननाय नै दैया लोंजायै जाहैदों आरोखि बिराद साफाखा गुसुखा बिराद गुसु नै दा जों थांबाय थादोंनि आरो गोजौआव मेंबाय मेंबायलै मेंबाय गोजौथार बेनो गाहायाव गोलैबोनाय वाटारफलनिफ्राय जों दा एकदम मेन वाटारफल गोलैनाय जायगायाव थांगोन आरोखि नुबायना थान्दा बिराद मोजां मोनखायो सिङाव फैबा बाहेरायावथ' गरममोन नैबे पाइपफोरा बिराद गुसु एबार आं गलायनो नागिरो ससे थाबायनायावनो अंदर से जाना पड़ेगा आ गया एक तो आ रहा है आओ ओह वाओ यहाँ से गिर रहे हैं अभी पानी ये है सरकी सॉरी हट मोनफैबाय जों दा नै स्पटआव अन स्पट लाइभ नायदो नोंथांमोना ओरैबायदि समायना गुसु थान्दा मोनबायना दासो थाबायनानै गोलोमबोलायबायमोन बिराद मोजां चलो बाहुबली में लिया क्या उसको हाँ बाहुबली है ये बाहुबली देखो ऊपर में जाएगा बाहुबली में लिया ना इसको बाहुबली में फर्स्ट है कितना बढ़िया पानी गोजौआव थांनि गोजौआव लोगोफोर गोजौआव आयौ थोड़ा मेरे को ले लो रिकॉर्ड हो रहा है ये हाथ छोड़ो अच्छे से पकड़ना
बोला चल चला चलो जाके ला हेलमेट वाला चलो भाई चलो लोगोफोर जों थांफिननोसै दानिया जोङो बिराद टाइम इन्जय खालामबाय माने आवाजखौ आं दा होनाय जाबाय मानो होनबा खोनायाना बिराद दावराव जायो बे बारफुंनाया बेनि थाखायनो एकदम गाहायाव नायै नायै थाबायनांगौ नै माबायदि अन्थाइ गोजा पुरा भाग गया जाएगा मरेगा इधर में पीछे पत्थर में लगा रहे मेरा पैर बहुत ठंडा ही है यहाँ में आने से अंदर बोले एक सेकेंड नहाएगा भी नहीं है इधर में बहुत ठंडा ओए होए आया चलो बाबे पहन लेगा Camila, halo Camila. Olu pega. Dia mah ba masa ya yo? Ini gelegara gelegara. Sudah ngapain lagi bang? Orang itu. Risip ko pinang ko na. क्या ना बहुत ठंड लग रहा था ना उधर ऊपर हाँ ठंडा तो मतलब मौसम आता है ना जब मौसम मतलब ठंडा बहुत दिल से मतलब मैंने क्या दिल से गुसु ठंडा बराबर ना ठंडा इसलिए ना वो पानी भी बहुत ठंडा है ना फाइनली हम लोग नीचे पहुंच गया जों गाहायाव मोनफैबाय लोगोफोर बिराद ठंडा मोनदोंमोन हजों वाटारफलाव ओमफ्राय दा नै गाहायाव फैबायना गरम मोनफिनबाय आरोखि सिरियाबो बिदिनो ना अन्थाइ गोजा गोजौ गाहाय थाबायनांगौ जायो बिनि थाखाय एकदम गोलोमदै गफिनलायबायसो आरो जों गुबुन दाबसे जायगायाव थांदिनि लोगोफोर नायलांबाय थादों ना मा होनो चलो बिदिब्ला जों ओरै थांसिगोन दा हैंगिंग ब्रिज ना अभी जाएगा हैंगिंग ब्रिज कितना किलोमीटर होता है यहाँ से अब गया नहीं लोकल लोकल आदमी नहीं जाता क्या चलो
जाएंगे माइ गायनाय नै दुब्लि हाजोनि माइ गायनाय नायदो नाइस बरिया ओरैनो थांगासिनो हा ओरैनो थांगासिनो माने आं आखाइ जाग्रा सालायदों दे गोरोन्थि जाबाय आगारनालै फाग्ला सालाय आंहा गोरोन्थि जादों आरे आं गिबायलै लामायाव एकदम मानसिखौनो लोगो मोननो नागिरखाया सुनसानखा गारि गंफा गंनै बेबायदि नुयो आरोखि बिसोरबो जानो हागौ नैबे गंसे थार बिसोरबो जानो हागौ जों बायदि बेरायनो फैनाय खोमा सानै ना आंहा दाबायदियाव गारिया गाज्रि जाना दं बेखौ आसपास सेस गाज्रि जादों बेयाव गंसे नुबाय ओमफ्राय मानसियानो गैया नै मानसियानो गैथ'वा बबेबा सिङाव दंहैयोथाय मा खालामहैयो बेबा माइ गायनाय दं बेयाव नै माने हाग्राबाबो मानसिखौ माबा सरि गारिखौ नुयो मानसिखौ नुखाया बे सिङाव मा हाबलाङोथाय जोंनि आसामबाथाय गारि जोंनि आसामबाथाय सेस खालामनाय लुबावनांगौ बे मानसिफ्रा होननानै नङा गारि बेहा टेनसनानो गैया गारिल' मानसिफ्रा हाग्रा गेजेराव थांनो मिथिलासो सोरफैदोंसो सोरफैयाखै बेबायदि आरो माने बेबायदि सोलिखायो नालाय बिसोरनिया आरो मास्टारा सालायगासिनो दङ दा अरुणाचलनि हाजोआव जोङो इन्जय खालामगासिनो दिनैहाय स्कुटिजों दिनैहाय कारजों बेरायाखै ना या ब्र दिनै जों कार लायासै एकदम स्कुटिजों बेरायनाय बायदि इन्जयालाय कारनिफ्राय साबसिन मोनो स्कुटियाव ना जा बाइकआनो जा दाख्लै जों थांनाय भिउ पइन्टआ बैनोब्रा साना माबायदि नांफैदोंलै औ गामि जाजोब्बाय बिसोरो नै न'फ्रा माबायदि लोगोफोर नायदो न'आ माबायदि लोगोफोर नायदो न'फ्रा नै कमला बागाना बाबरे अरेन्ज बागान नै बबेजों लामाया नुवाखै ओमफ्राय बेजों माबा लाना कमला बागाना बाबरे बिराद मोजां नै फिथाइया कमला बागान गोजा सयथिबो फिथाइ आयौ नोगोर फिथाइ दंखायो बे जाबाय माबा रोंनि कमला बागान दं नै बिराद फिथाइखा आयौ बिफाङाबो बिराद गिदिर गिदिर फिथाइ दङ बिरादनो केमेरायावसो क्लियार नुखोना नुदा बिराद फिथाइ दं सयथिबो नै आयौ आयौ एथ' फिथाइ थायो ए भगबान फिथाइफोरा इधर से है ना नोगोर फिथाइ दंखायोना नै बाब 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 फिथाइ गोजाखा ख्रि ख्रि ख्रिनो आग्लालै हाबनो हायो हाबला नामा रायगोन नामा मालिकआ फैबा बिफाङा नुवाखै ओरैहाय ऑरेंज का तो असम में ये ऑरेंज सीजन नहीं है, जो फिर भी अरुणाचल में ऑरेंज सीजन हो गया तो ये मतलब
आसाम का मतलब फिनिश होने के बाद आसाम में जो हमारा आसाम का मतलब बिराद फिथाइ दंखायोलै ऑरेंज कमलाया खत्म होने के बाद ये सेल होता है ना अभी तो सीजन नहीं है ना कि जिधर भी सीजन नहीं है अभी छोटा छोटा ही है उधर भी है लेकिन अभी बड़ा लास्ट में उधर मिल जाएगा ये सब है ना ये 2 महीना का बाद थाइ नोंना ना औ औ थाइसेयावनो थाइबा जागोन थाइसेयावनो थाइबा 10 थाखा मालाबा अ हमनो हाया बेफोरखौ आसामाव साप्लाय जायोथ' बिफाङाथ' बिराद सेहेरा जायो दे आसामाव डाइरेक्ट साप्लाय लाबोयो आरो गुवाहाटी है कि नहीं ब्रो इतना मतलब वो होता है ना ग्रो होता है ज़्यादा बड़ा बड़ा होता है ना बरो इतना पेड़ हाँ व्यू पॉइंट rendang masuk lagi perut kena udah milik itu কামাই হলো কামাই নো